माला सायखांगोनथाय बिराद गोथाव जागोन बिलाहिजों संगोन नै साथामल'सो जाग्राफ्राबो आधा घन्टासो नांगोनानो मोनफैबाबो थिखांबावनांगोन साइजखौलाय मा सोंनायखा बे सायनानै गाज्रि जागोन बे जागोनखौल' दे जागोनखौल' सायनांगोन जागोनखौल' सायनोसै साइजोब्ला होमबा सायजोबा गाज्रि जागोन सेवगोन फैगोनदि हानाय नङादि जाजोबनो दैनिखौसो जाबाय दे आं बायावनो नांलामायावनो लोगो बुस्थुआ बै आखाइ जनाय आथिं जनायफोरखौ हान बेखौ माबालाय मोजां मोजांखौ दोनथ' गाबोन जानो हागोन माने फुङाव दल' बे बाल्थिखौ गंसेखौ लायनानै मोजां मोजां